खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ चिरां जिल्लानि गंसे बर' नखराव मासे मैदेर फिसा हाबदों। चिरां जिल्लानि खुख्लं हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय खुंख्राजरा गामियाव बर'दिन रंजानाय बुब्लियावनो प्राणेश्वर नार्जारिनि ओंखाम संग्रा न'निफ्राय मासे मैदेर फिसाखौ बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे बुरि आइजोआ बे मैदेर फिसाखौ नुसन्ना गामिनि सुबुंफोरनो खिथायो आरो उनाव गामिनि सुबुंफोरा हाग्रा बिफाननो फोरमायहरनायाव हाग्रा बिफाना मैदेर फिसाखौ बोखाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे मैदेर फिसाखौ बोखांनाय समाव प्राणेश्वर नार्जारिनि नखराव रावबो गैयामोन। उनाव प्राणेश्वर नार्जारिनो हाग्रा बिफाननिफ्राय खौरां हरनाय जायो। बे गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला सम सम मैदेरफोरा बेबादिनो बे गामियाव माब्लाबा फैना गिदिंलांफिनो आरो माब्लाबा खहाबो खालामलाङो होनना। कर्नाटकनि माइसुरुआव गिर्जा न'खौ सिनाय मोनै दुथाङा बुफाय बुसि खालामलाङो। मुलुगनाङैनो खृष्टान धोरोमनि सुबुंफोरा बर'दिन रंजानाय बुब्लियावनो गिर्जा न'खौ सिलिंखार खालामलाङो सिनाय मोनै दुथाङा। मिथिनो मोननाय बादिब्ला दुथाङा जिसु फिसानि मुर्तिखौबो सिलिंखार खालामलाङो। माइसुरुनि पेरियापाटनानि गिर्जा न'आव बे जाथाया जादों। पुलिसा सेन्ट मेरि गिर्जा न'नि CCTV फुटेजखौ चेक खालामगासिनो जाहाथे दायनिगिरिखौ सिनायनो हायो। CCTV फुटेजनि बादिब्ला दुथां सुबुङा गिर्जा न'नि उननि दरजाखौ सिफायनानै गिर्जा न' सिङाव हाबफैयो। पुलिसा फोरमायोदि बे हाबाखौ सिखावफोरासो मावदों जानो हागौ मानोना दान बक्सनि रांखौबो लाना खारजोबदों होनना। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि फिन खौरांगिरि मेल। जोंनि बर' कसारि सार्टिफिकेटखौ लानानै बर' संगठन दानानै जोंखौ हाराहास्ति खालामगासिनो दं, जोंखौ अत्याचार खालामगासिनो दं, जोंनि मोन्थाइखौ सेना लाबाय थाबाय। बे खेत्रआव नबसर'नियाखौ गोरलैयै हगारनाय जानाय नङा। लोगोसे नबसर'नियानो ST सार्टिफिकेट होग्राफोरनि सायावबो लिगेल एक्सन लानाय जागोन। नबसर'नियाया क'क्राझाराव फैनानै प्रेस मिट होनानै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ गावखौ हुरुकस हिसाबैसो केस होनायनि बाथ्रा बुंनायनि सायावबो दावराव दिख्रेब नार्जारि बिथाङा बुङोदि जों हुरुकस हिसाबै केस होआखै, नबसर'नियानि उपाधिखौ नायनानै जों केस होआखै। नाथाय नों जि बर' कसारि नङा सर'निया जाथिनि मानसि, सर'निया जाथिनि मानसिया जि थगायनानै बर' कसारि सार्टिफिकेट लादों बे इलिगेल, बेखायसो जों केस होदों होनना दावराव दिख्रेब नार्जारि बिथाङा बुंथियो। मिरु बिसानि ब्रैथि बर' सावथुन बान्था फोरबोखौ बरमा ECH स्कुलनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय हाबाफारिनि गाहाय सायनासालिखौ बेखेवबाय। बे सायनासालिखौ बेखेवनानै होयो बरमा बियाबनि MLA भुपेन बर' बिथाङा। बेखेवनाय हाबाफारियाव बिसानो गावनि MLA फान्डनिफ्राय 3 लाख रां होनायनि बाथ्राखौ MLA भुपेन बर' बिथाङा फोरमायो। फुंनि हाबाफारि बादियै फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंनो बिबार बावनाय हाबाफारियाबो जानानै थाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।